आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जा मिडियानि गेजेरजों फोसावदों बे फोसावनि सायाव आं गुवारै बिदि बुंनो सानाखै किन्तु आं मोनसे खोथाखौ बुङो बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारदों होननानै बुंदों नाथाय सोमावसारनायखौ जोङो मोनथिनो मोनदों मानगोनां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जायखौ जों बड'फा होननानै बुङो बिथाङा मोनसे स्ल'गान होलांदों जे बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बे स्ल'गानजोंसो रायजोआ आन्दलन खालामो सोमावसारनाया बेसो नाथाय दिनै जों खोनाफेराखै जे नुवाखै जे एकर्डनि दफाफोरखौ जोङो सोमावसारनानै लाबोनांलायगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो नाथाय दिनै रायजोआ जिहेतु बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बे भाइस' जिथु कमिटमेन्ट बड'फा बिथांनि बेखौ स्टेप बाय स्टेप लांजाबाय थानायखौ निस्सय बेनि आत्माया बुंदों रायजोआ बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बिनि हेन्डेल हमग्राया बिथांमोनानो नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव राजनितिकजों हाबनानै थानायनि थाखायसो बड'फानि मावनांगौ जिथु एसे आद्रा दंबावो बियो थाबथानानै दं आं बेखौसो खावलायगोन बै बिटिआर एकर्ड नङा बिटिआर एकर्डनि गोजौ आरो मा दं बिनि थाखायसो सोमावसार पार्सनेल हिसाबै आं बुंदों खावलायदों बिनि गोजौआव मा दं बिटिआर एकर्डआव मा दं बिटिआर एकर्डनिसै आरो गोजौआव मा दं जायखौ जोङो बिफा होननानै मानियो जायहा जोंनि स्पिरिट जोंखौ दैदेनबोदोंमोन बिथांनि बुंनायखौ जाफुंनो थाखायसो बिनि गोजौआव मा दं निस्सय रायजोआ बुजिखागोन बेखौसो मावलांनो थाखाय आं खावलायदों आरो आं निमाहा बिदों इलेक्सननि समाव जोंनि खुगाजों जोंनि गोसोजों जों गोबां मानसिखौ राजनितिकआव देरहानो थाखाय सैथो असैथो जों दिनै सोरखौबा बुंफ्लांबाय रायफ्लांबाय बेफोर गासिबो मोनसे राजनितिकनि मोनसे प्रक्रिया होननानै बुंनांगोन नाथाय फ्राय जों सैथोखौ रायजोनो जों लांनो नाजादों आरो सैथोजों जों आवगायलांनो नाजादों बे गासैनि थाखाय आंनि पार्सनेल हिसाबै बयनिसिमबो आङो निमाहा बिदों आरो ग्रोब बिदिनो आवगायलांनो थाखाय जोङो नाजागोन बयखौबो जों रावखौबो दुसिनो साना रावखौबो गाज्रि कमेन्ट होनो साना सोरबा राजनितिनि थाखाय माबा मोनसे भाइस' माबा मोनसे कमिटमेन्ट होदोंब्लाबो बेफोरो जोबलांबाय जोंहा 3 तारिख जा गिदिर प्रग्राम दङ सरकार दानायनि बेयाव बयखौबो फैनो थाखाय जों खावलायगोन सोरखौबा गाज्रि मोननाय रायजोजों नांलायनाय सोरबा पार्सनेलि ग्रास जालायनाय बेफोरखौ बावगारजोबनांगौ आरो जों ज' ज' खामानि मावलांनांगौ